Hello everyone, welcome back to my YouTube channel with another video. So नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube channelनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायफिनबावबाय। आसा खालामदों I hope नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। साउन्डआ पलिउसन जादों, नोंथांमोना आंनि भइसखौ क्लियार खोनायाबो जानो हागौ। अब्लाबो आं भिडिअ बानायबाय। स दिनै जों दंफैयो गुवाहाटीआव ECOM टावाराव फैदोंमोन एग्जाम लिरनो। स एग्जामा स्टार्ट जाथ'वाखै, टाइमा जोंनि आखायाव 2 बा 3 घन्टा दंबावो। स बेनिखायनो जों सानबाय जे मोनसे प्लेन खालामबाय जे खाथियाव थानाय बेनि सेराव थानाय जायखिजाया मोनसे पार्कफोर जों नायदो। स मोनसे पार्क जों नायदो, बेवहाय जोङो दायो थांगासिनो दङ। बे पार्कनि मुङा मा मुंमोन? कपिली रानी पार्क। कपिली रानी पार्क आरोना। स थांफेराखै गुवाहाटीआव आं बेफोरबायदि ECOM टावारनि खाथियाव हाबफेराखै पार्कआव। स एनिवे आंजों लोगोसे दङ लैथोमा। आं मिथिंगासो नांदों जुगाव गारनानै। स लैथोमा गयारि दं। स नै जोङो दायो थांगासिनो दं थाबायनानै। ओरैबायदि वेदारा माने मोजां जादों दिनै। मानो होननानै बुङोब्लाथाय दिनै अखा हायाखै, सान्दुंबो बारा गोसा दुंथ'वाखै, दायोलागि दुंनो हागौ नामा। स एनिवे थांबाय थानि जोङो। स गाइस लकेसना जोंखौ थगायबाय। बाजारखौनो लाना फैदो जोंखौ साला पार्क होननानै भाबिनानै फैनाया। बै माबायाव जुम खालामना नाय मोजां। स्टुडेन्ट बाय'डाइभारसिटि पार्क नायनो थांलायनोसै जों देग्लाय। दानि नुवासै ना रानिखौ। गेट बोख्लायबायब्रा। है नों गार्लसफोरनिखौसो लाना फैबायलै। गार्लसफोरनिखौसो लाना फैबाय। बरिया बरिया 25% अफ सोलिबाय दं। हेलो गाइस, नै जों दा ब्रिज सिङाव, ब्रिज सिं नै माबानि ECOM टावार खाथिनि ब्रिज सिं नै बेयो। बिनि अपोजिट साइडआव जिरायगासिनो नै बिथाङा दुखुनो गार्लफ्रेन्डजों ब्रेकआप जानायनि। बिथाङा चिरांनि गार्लफ्रेन्डजों ब्रेकआप जाबायनो रायजोफोर। दुखु जादों थगायजानायनि आसोला दुखु जादों। ओरैबायदि अखा, जोङो लेस्रायाव मोनफैबाय दा। ओरैबायदि अखा नै बिराद अखालै। दिनै न' मोनहैगोन ना मिसासै, बिराद अखा हाबाय। ओरैबायदि अखा भगबान। रायजोफोर मा खालामनाया मोजां जागोन दा? साथा लानानै फै, साथा लानानै फैदो सोरबा अनोबाथाय। जोङो दा लेस्रायाव दङ। लेस्रा बिराद अखा नै सिजाजोब्बाय, बिराद सिजाबाय। बिथांनाबो बिथांना गोरानैनो दं। मानो होननानै बुङोब्लाथाय बिथाङा ड्राइभार नङामोन नालाय, बिथांनाव अखाया नाङाखै। साला बेखायनोथ' अखायानो हायाखै होनना होनगासिनो। आं मासो अखा हाखो सानगासिनो। दे बिराद अखा हाबाय, थांनो हानाय नंला नामासै जोंलाय। सालबारि रायजोफोर, सालबारि नै दासो सालबारि मोनदो नै सेस। है 9टा बारबाय हरनि। मा जाबावगोन भगबान, अखायानो गारनो रोंलालै इसोर, गोजांजोब्बाय।